दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसेनि जथुम्मानि गेजेरजों जिहेतु गेलेमु आयदानि हाबाफारिबो लादों बेयावहाय मा गेलेनाय हाबाफारि मैयानिफ्राय जाबाय थानाय जे 52थि जे बोसोरसेलिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जथुम्मा दा बे जथुम्माया मैयानि गिबि खेब जोङो जोहोलाव सामला बसुमतारिनि जि भलिबल बेखौ लानाय जादों आरो लोगोसे हेलेना गायदे बिथांमोननि जोङो काबादि लानाय जादों आरो लोगोसे गाबोनहाय जानो गोनां जे मर्निंआवनो जागोन बियो माराथन रेस बेबो गाबोन जागोन जोङो मोनथाम इभेन्टखौ लानानै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मा बेयाव जोङो मोनथाम इभेन्टखौ लानानै खेलखौ इभेन्टखौ सालायनाय जादों। मोनबेसे डिस्ट्रिक्टआ बाहागो लादों? जोहोलाव सामला बसुमतारि जि भलिबल बेहाय 16टा टिमा जिल्लाया लानाय जादों बेहाय लोगोसे दंफायो माने इउनिभारसिटिनि मोनथाम लानाय जादों बड'लेण्ड इउनिभारसिटि गुवाहाटी इउनिभारसिटि आरो डिब्रुगड़ इउनिभारसिटि बेजों जयै गासै 16टा टिमा बाहागो लादों आरो लोगोसे काबादि जि हेलेना गायदेनि काबादि बेहाय 9टा टिमा बाहागो लादों आरो गाबोन जानो गोनां जि माराथन रेस बेहाय गासिबो जिल्लाखौ जोङो साबाखरै लिंहरनाय जादों गाबोनहाय जिखिनि जागोन बेखौ गाबोनहाय मिथिगोन दा दिनै नैथि गेम भलिबल आरो काबादिया बेखिनियानो बे जायफोरा देरहालांगोन जायफोरा उइनार्स आप आरो रानार्स आप थांगोन बिथांमोननि थाखाय बान्थाया मा? बिथांमोननि थाखाय जोङो बान्थाया दङ मोनसे जोंहा होनांगौ दङ सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटआ बिथांमोननि थाखाय जोबोद गोनांथि फैबाय थानाय समाव बिथांमोनहा जे गुबुन गुबुन जे थिसनथाइ जे सरकारनि जि थिसनथाइफोराव जे पुलिस मिलिटारियाव जे हाबगोन बा जायफोरा बिदिनो माबा मोनसे खेलनि बाहागोआव मोनगोन बियो गोनांथि दङ बे सार्टिफिकेटआ आरो लोगोसे बेजों दङ मेडेल दङ ट्रफि दङ आरो लोगोसे रां बान्थाबो होनाय जागोन। जिहेतु एबसुआ मोनफ्रोमबो बिथिङाव लाइमोनफोरखौ दावगाहोनायनि मोनसे खामानि लादों आब्रुथि गोनां सोलोंथाइजों बे गेलेमुआबो बेबायदिनो दा दानि जायफोर लाइमोनफोर दं बिथांमोननिसिम मा मेसेज? दानि जि लाइमोनफोरनिसिम आं बेखौनो मेसेज होगोन फैबाय थानाय समाव जे गेलेनायजों लोगोसे जोङो सुबुं गुनबो दानो हायो आरो लोगोसे गामि ओनसोलाव बा रायजोनि सिगाङाव जों जाहाथे डिसिप्लिन गेलेनानै गावनि हेल्थ बेफोरखौ जाहाथे लाखिनो हायो आरो लोगोसे जोङो बेखौनो जों मेसेज होनो सानदों जे जोंनि दानि इयुथ्सफोरा जाहाथे ड्राग्स मुवा बेसादनिफ्राय एलकहलनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो लोगोसे फरायनायाव गोसो होनांगौ आरो फरायनायजों